बे क'क्राझार रेलवे स्टेशन जाबाय ओमफ्राय नैबेनिफ्रायनो ना नैबे नायदो रेल बे रेस्टुरेन्टनि नामा मा जाखो रेल क'च रेस्टुरेन्टनो क'क्राझाराव फार्स्ट ओमफ्राय एरिया बेबायदिनो जाहैबाय एकदम खाथियावनो जोंनि बर'नि एकदम मोजां ड्रेस जाय गोमो ड्रेसखौ गाननानै आर'नाइ लायोबा ओरैबायदि समायना नुयो बे दङ नै बाहाय आखिनानै दोननाय ओमफ्राय नायदो ओरै बायरायावबो नों जिरायनानै जानो हागोन नै बाहाय बेलासि समावसो दा सानजौफुआव बारा फैया ओमफ्राय ओरै ट्रेननि बगियाव आर'नाइनि डिजाइनजों लानानै माखासे पुरा जोंनि नर्थ इस्टनि जाय ट्राइबेल मानसिफोर दङ बेफोरनि सावगारि आखिजोबनाय बाहाय बेखौ नायनो हागोन नोङो नायदो नै बाहाय ओरैजायबो मोनसे दङ माबा आइसक्रिम माबा माबिफोर मोनगोन आरो नै बाहाय थाग्राफोर नै बाहाय थाबाय इउरिनाल एसे फिसा नै गार्डेन बानायनानै दं आइ लाभ क'क्राझार क'क्राझारखौथ' जों बिराद मोजां मोनो खोन्थानोसै आं नैबे जाहैबाय नो एडमिसन जेराव लिरनाय दं बाहाय ओंखाम संग्रा आरो कुक हाउस जाहैबाय नै बाहाय टिभि दं मोनसे ओरैनो नै बाहाय बेसिन बेयाव नायनो हागोन ओमफ्राय नै बाहाय एसे फिसा स्पेस खालामदों आरो बार्थडे सेलेब्रेसन माबा माबि खालामफैयोबा सोरबा बेयाव खालामफैनो हागोन बाखि नायदो नों रेलवे बगिखौ ओरैबायदि डिजाइन बानायनानै बिराद मोजां बानायदों आरो दे न' बायदिसो नुगोन आरो बाहाय गोबां जिरायग्रा दङ नै बाहाय नायदो बेलाय दा सानजौफु समाव बांद्राय फैया खोमा कास्टमारा बेलासिफ्रावसो फैयो खोमा खिरखिफोरखौ माने फुरा ग्लास होथेनानै दोनजोब्बाय आरो ना खेवजाया बे फिक्स बानायनानै दोननाय ओरै एसि लगायनाय दङ मोजां नुथारदोंना जेनेबा रेल्सफ्राव गाखोनानै बेरायबाथ' बांद्राय माबा नुवाना साफाय बेयाव एकदम नै रेड कार्पेट बिछायलायनानै होनाय बिराद मोजां बानायनानै दोनदों नैबे क'क्राझार रेलवे बगिनि बानायनाय रेस्टुरेन्टाव नै जाफैबाय ओंखामा चिकेन कम्बो थालि जादों नै मा मा दं ओंख्रिया बाहाय सयाबिन आलु दालि जहल दाउ बेदर ओमफ्राय पापर नैबेलाय बर'नि बायदिनो एवनाय माबानि आसारफोर मोनगोन आरो ना नायदो बेलाय फार्स्ट टाइम फैदोंमोन बाहाय ना नायबानो जाबाय नै ओंखामखौथ' बारा जानो हायाखिसै मेथाइ मुथि जानानै फैनायखाय जानोनो हायाखिसै आग्लायजोबसिगोन बे गासिबो फुरा आग्लायजोबखाबाय आरो माने नायदो मानो जायाखै नों मा क्यों नहीं खाया और खाना था ना क्या हो गया वीडियो में आ रहा है देखो नैबे रिसेप्शन जाबाय खाथियाव नैबेजों ओंखारलांनाय ओरै बेबायदि बे बायरायाव ओंखारलांग्रा जाहैबाय लोगोफोर जों ओंखाम जाखांनानै फैबाय नै फिसाजोआ ट्रेन गाखोलाबायनो नागिरथारदों बिजों लामा गैयाथ' बेटे लामा गैया बिथिंजाय नायदो ओरै फै मामि दिसा आंना फिसाजो ट्रेन गाखोग्रा स्मार्टलै बांद्राय गाखोलाबायथारो फैदो आजाव नै नागिरलाबायथारबाय दासो नायदो जों बहाय फैदों दा ब्लगा बेसेनोसै लोगोफोर बाय बाय चेनेलखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय दे बाय